हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो एसएससि निफ्राय जोबोर मोजां खबर सफैदों अनलाइन एग्जाम जासिगोन टायर 1 बेनो जाबाय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जाम नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामदोंमोन एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो नोंथांमोना स्टेटासखौ नायनानै लानो हासिगोन दा बेखौ माबोरै डाउनलड खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो बेनिफ्राय लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव जायफोर गोदानै फैदोंमोन ना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन दा गोबाव खालामला अफिसियेल वेबसाइटआव थांनोसै लोगोफोर नटिसनियाव दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना sscner.or.in नोंथांमोना बिदि होनांगोन दा बिनिफ्राय नायदो दा बेयाव माबोरै नायगोन नोंथांमोना एडमिट कार्ड मोननो थाखाय बेयाव माखासे फर्मुला दङ मोनथाम अपसन दङ दा जों स्टेटास आरो एडमिट कार्ड जों बेयाव नायनो हागोन बेनिफ्राय जोङो माबोरै नायगोन नोंनि एप्लिकेसन आइडि नाम्बार थायोना बेखौ नोंथांमोना होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होनानै नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों क्लिक टु नो दा स्टेटास नोंथांमोना बेयाव थुदो अब्लानो जोंनि एडमिट कार्डआ आरो स्टेटासआ बेयाव श' जागोन जे नोंनि एग्जामा माब्ला जागोन आरो बबे सिटियाव जागोन बेयावनो नोंथांमोना मोनजोबगोन बेनिफ्राय बेजोंबो गेवाब्ला जों मा नायबावनांगोननो बेनो जाबाय नै मोनसे दंबावो थ' रल नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ दा जोङो गिबियाव रल नाम्बारखौ मिथिथ'वा दा बेनिखायनो जों बेखौ नायनांला बेनिफ्राय बेस्ट अपसना जाबाय लोगोफोर गाहायाव दङ दा बेनो जाबाय केन्डिडेट नाम नोंनि नामजों बिनिफ्राय डेट अफ बार्थ होनानैबो नायनो हायो दा बेखायनो लोगोफोर जायफोर आइडिया गोमाबाय नोंथांमोना टेनसन लानाङा बेनिखायनो नोंथांमोना नोंनि नामखौ होदो केन्डिडेट्स नेमाव बिनिफ्राय डेट अफ बार्थआव होनानै दानिया जोङो बेयाव थुदो क्लिक टु नो रेजिस्ट्रेसन आइडि बेयाव थुनाय लोगो लोगो जोङो गाहायाव नोंथांमोना नैबाव श' जागोन दा बेयाव मा श' जागोन नै लोगोफोर बेयाव नोंनि आइडि बेनिफ्राय रल नाम्बार बेनिफ्राय नोंनि नाम जेन्डार डेट अफ बार्थ एग्जाम डेट बेनिफ्राय रिपर्टिं टाइम बेनिफ्राय लोगोफोर आरो दंबावो एग्जाम टाइम एग्जाम सिटि आरो एडमिट नोंथांमोना बेयाव नोंथांमोना गासैखौबो नुजोबगोन दा बेनिखायनो लोगोफोर जायफोर एग्जाम होगोन अनलाइन टायर 1 नोंथांमोना होदो बेनो जाबाय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलनि एसएससि निफ्राय जादोंमोन बिनि एग्जामा जानो गोनांखामोन पस्टपन जादोंमोन नाथाय दायो नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनफिनसिगोन थ' लोगोफोर दानिया गोदानै फैदोंमोनबा चेनेलाव नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना लादो